जोंनि गामि समायना जोंनि गामि रमायना बे सल'खौ बयबो खोनाखादों आरोना नाहर ओरैबायदि फोथारनि समायना महर एकदम जाखांफुनाय बेलारोम समाव स्रो स्रो बारजों ओरैबायदि गोजोननाय मोनो बे समानो आरोना माइ जेब्लानोखि गायखांनानै माइफोरा एसे महर लाखांहाङो बिबार बारहाङो ओरैबायदि माने गोजोन मोनो बे समावहाय फोथाराव ओंखारनो हयथ' नोंथांमोना ओंखाराखैबो जानो हागौ बा ओंखारदोंबो जानो हागौ निश्चय मिथिखागौ बेबायदिनि माने फिलिंसखौ आरोना जियानो जारला दसे बेरायनाय भाजेनो आं जोंनि गामिखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय बे जोंनि दखरसे गामि आरोना ओमफ्राय गामिनि मुंखौ खोन्थाथ'ला माने आंनि गामिथ' नङा आरोना आं बेलेग गामियावसो थायो नालाय माने सालबारिनिनो फिसा मोनसे गामि बियो ओमफ्राय ओरैबायदि समायना नाय नोंथांमोना नायबानो जाबाय एकदम खायमानो दसे सम रिल्स बानायबाय नै बिदि रिल्सखौ होआसै आङो थेवबो आरोना उनाव होसिगोन ओमफ्राय आरो गाद्दारनि मोनसे रिल्स बानायबाय ओरैबायदि हिट आरोना बियो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं बारा बखिनायनि बयबासिखाय नालाय मा एक्टिं खालामनाय जादों आंनो मिथिला नैबेखिनिखौ बिराद मोजां मोनखादों आरोना आं नोङा रोखोम मोनदों आरोना जेब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बे गुसुं भिडिअआवनो माने बेखिनियावनो दोनथ'नाय जानायसै दोनथ'बाय गोजोन्थों